रायजो राजा नोंथांमोन, जानानै थांनाय 2026 मायथाइनि MLA बिसायख'थिनि रिजाल्टनि फिथाइखौ लानानै BPF पार्टिनिफ्रायबो एक्जिट पल होनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो UPPL पार्टिनिफ्रायबो जोङो एक्जिट पल होनायखौ जोङो नुनो मोन्दों। दा रायजो राजा नोंथांमोन, जोङो रिजाल्टखौ नायनोसै, जोङो रुजुनानै नायनोसै, बेखौ जों कम्पेयार खालामनानै नायनोसै। माने थांनाय बिसायख'थियाव बबे पार्टिया बेसेबां माने हार्ड वर्क, माने गोब्राब खामानि मावदोंमोन, माने ग्रास लेभेलनिफ्राय टप लेभेलसिम बबे पार्टिया बेसेबां खामानि मावदोंमोन आरो खस्थ' खालामदोंमोन, जों बेखौ रिजायनानै नायनोसै। आरो बबे पार्टिया थारैनो बेसेबां माने एक्जिट पल बे एक्जिट पला बबे पार्टिनिया माने कारेक्ट आरो इनकारेक्ट, जों बेखौ रिजायना नायनोसै। दा बे समाव जोङो नुनो मोन्दों BPF पार्टिनिफ्राय एक्जिट पल होदों। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नोंथांमोना नायनो हागोन, मानोना बेयाव BPF पार्टिया माने 11टा, बेनिफ्राय आरो BJPया माने 4, गासै 15टा, बेनिफ्राय UPPLआ 0। BPF पार्टिनिफ्राय बेबायदि एक्जिट पल होनायखौ जोङो नुनो मोन्दों आरोना रायजो राजा नोंथांमोन। दा बे समाव जोङो मोनसे रिजायना नायनोसै, मानोना UPPL पार्टिया माने सिगांनिफ्रायनो 7 जन MLA दंखायोमोन आरो बै 7 जन MLAखौ बै समाव जायफोर माने भटार्सफोरा माने देरहाहोदोंमोन, बै भटार्सफोरा माने जेरावबो लोर सोर जायाखै आरोना, जेरावबो ओरै जाखायाखै आरोना बै भटार्सफोरा। आरो बे बिथांमोना UPPLनोनो माने भटखौ होजोबखादों आरोना। बिनिखायनो UPPLनिफ्राय बे 7 जना एकदम माने स्पस्ट माने देरहानानै दंखायो आरोना, बे 7 जन MLAआ। आरो बिनि अनगायैबो जेरै 15टा आरो BTCनि बाहेरायाव 3 होदों, गासै 19टा होदों आरोना। BTCनि बाहेरायावबो देरहानायनि मोनसे आसा दं। आरो माने बाराखौ नङा, माने 10 निफ्राय 12टा माने देरहागोन UPPL पार्टिया, एकदम 100% देरहागोन। बियो माने एक्जिट पल मोनसे, बियो ग्रास लेभेलनिफ्राय टप लेभेलसिम माने ओरैबायदि खामानि मावदों UPPLआ, ओरैबायदि खस्थ' खालामदोंमोन। दा बेनो एक्जिट पल आरो बेनो रोखा, बेनो स्पस्ट, माने 10टानिफ्राय 12टाया माने देरहानाया बे स्पस्ट आरोना। थ' बेखौ जोङो माने अबजारभेसन खालामबाय, नायबाय, माने BTCनि सिङाव माने जेसेबां माने 15टानि बिथोराव माने अबजारभेसन खालामबाय, अबजारभेसन खालामनानै बेखौ नुनो मोनबाय। दा आरो बिनि गेजेरावबो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायनो हागोन, माने जिथुनाखि बे कम्पेरिजन, बे रुजुनायाव माबा मोनसे डाउट दं नामा, सन्देह दङ नामा, नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन। नाथाय आंनि बादिबा माने एकर्डिं टु माइ नलेज, माने 10टानिफ्राय 12टा UPPLआ देरहागोन, बियो स्पस्ट आरो रोखा रायजो राजा नोंथांमोन। थ' नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों।